क'क्राझार जिल्ला सालाकाटिनि संगिता नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो बन केन्सार बेरामजों भुगिनांना दङ। क'क्राझार जिल्लानि सालाकाटिनि थागिबि दिलिप नार्जारि आरो शिवराज नार्जारिनि 9 बोसोर बैसोनि आंगो फिसाजोआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो बन केन्सार बेरामजों भुगिनांनानै दङ, जायनि थाखाय बिमा-बिफाया फाहामथाय होनो थाखाय गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो आथिखालावबो मोजां थासारियाव फैयाखै। गुबुन फारसेथिं नखरनि रांखान्थि हालोदाबो मोजां नङैलाय आथिखालाव गोजौ फाहामथाय होनो हाया जाना न'आवनो गोग्लैसोना दं संगिता नार्जारिया। बेफोरबायदि बेरामजों गाग्लोबजानानै सिगां समावबो गावनि सोलोंथाइ लानायखौ दोनथ'नांदोंमोन। नाथाय सोलोंथाइ लानायाव गोसो गुदुं संगिता नार्जारिया आथिखालाव गावनि गाज्रि देहाखौ लानानैब्लाबो सालाकाटि फरायसालियाव कुनु मथैब्लाबो थांनानै सोलोंथाइ लागासिनो दङ। नाथाय देहानि हालोदा सानफा एफा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोनो हमसिननायखौ नुनानै गोजौ फाहामथाय होनो थाखाय बिमा दिलिप नार्जारिया खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सोरखार लोगोसे बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा उरुप कुमार देनिफ्राय राङारि मदद मोननो थाखाय खावलायदों। संगिता नार्जारि दा क्लास 10 आव फरायो। सिगाङाव बेमार जानाय समाव क्लास 9 आव फरायोमोन, ओमफ्राय बिनिफ्राय बेमारनि थाखाय 3 बोसोर गेप थानांदों, ओमफ्राय 9 निफ्रायनो हाबफिननानै दा 10 आव मोनबाय, ओमफ्राय दा मेट्रिक फाइनाल हैसिगोन आरो। सालाकाटि जेनेरेल स्कुलावनो हाइ स्कुलाव लाङाखिसै आं जेरावबो। रां गैयिनि थाखाय आं लांनो हायाखै। आथिखालाव आं राङारि जेबो गैयिनि थाखाय दिनैसिमबो आंनि फिसाया न'आवनो गोग्लैसोनानै दङ, जेरावबो फाहामनो हायिनि थाखाय। फैसा थाखा गैया, रां रुफा जोंहा जेबो गैया न'खराव। जानायखौसो बुथुमनो ना गथ'फोरनि बेमारखौसो नायनो। ओंखायनो आं रायजो राजा आरो बिटिआर सरकारखौ खावलायो जाहाथे आंनि फिसाजोखौ मोजां खालामनो थाखाय, फाहामनो थाखाय राङारि मदद खालामहरो, अनसुंथाइ हरो, बेखौनो आं खावलायो। केन्सार जानानै होदों, बन केन्सार। बेसे गोबाव समनिफ्राय? 2017 निफ्राय जानानै फैदों। फाहामथायनि थाखाय नोंथाङा बबेयाव लांदों? फाहामथायनि थाखाय आं क'क्राझारावबो लांदों, धुबुरियावबो लांदों, बेनिफ्राय डाइरेक्ट बङाइगावआवबो लांदों, आरो बेनिफ्राय डाइरेक्ट आङो गुवाहाटि GMC मेडिकेल कलेजाव लांदों। जेबो मोनाखै। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै? मोनाखै जेबो। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ मा खावलायनो सानो, जिहेतु नोंथांनि फिसाजो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ? जाहाथे प्रमद बर' सारा अननानै आंनि फिसाजोखौ फाहामनो थाखाय एसे एनै मदद खालामहरो, फाहामसालियाव लांफिननो थाखाय। लोगोसे सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमानिसिमबो उरुप कुमार दे सारनिसिमबो खावलायहरनाय थायो, जाहाथे राङारिजों आंनि फिसाजोखौ फाहामसालियाव लांफिननो थाखाय सहाय हरो, खावलायो आं। आरो बिटिआरनि रायजो राजानि मानसिफोरखौबो आंनो मदद हरनायनि थाखाय खावलायो।